जायनो खोन्थाहरनो हायो बेनो 10,000 होगोन आं प्राइस होलायबावगोन खोन्थाहरग्राफोरनोहाय बे डाइरेक्ट थांना लायगोन खुलुमबाय रायजोफोर दिनैनि भिडिअआ एकदमबारे आलदा बेबायदि भिडिअखौ गोबावजों खनसे नुनो मोनबाय थायो बानाया सानब्लाबो बानायनांगौ जायो बेनो जाहैबाय आङो दायो दंफैयो फाथाबारि आइलेण्ड ओनसोलनि डिमापुर गामियावहाय बेयाव मोनसे न'खरनि जाथाय दा बेखौ लानानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दाखालि थांनाय देवबारावनो गोमादों दिनैसिम सप्तानै जाबाय एसे सिगाङाव दावराव जादोंमोन आरो दावराव जानानै बिदिनो मिलायनानै सप्तासे जाखाबायमोन ओमफ्राय माबोरै बिदि जाखो आंबो खारलां गैया बेफोरबायदि सन्देहबो गैया बे सेंग्रा साननै फैनायावनो बेजों थांबाय आरो सेंग्राखौबो मिथिखागौ नामा? औ मिथिखागौ सोर थांनायखौ मिथिखागौ थांनायखौ मिथिखागौ औ मिथिखागौ दाख्लैहायबोथ' निउस होनाय जादोंमोन औ आदा मिनियानि माबा होदों खबर मोननाय जादोंना जायाखै? खबर मोनाखै दिनैसिमबो दा मानसिया बहाय दंहैयो बायदि मानसियाखौ आं ओरै डिमापुर साइडजों दंहैयो बायदि सन्देह खालामदों आरो ना डिमापुर नागालेण्ड डिमापुर न'खरफ्राव एसे बोरै जाथाय जायामोन दाखालि जाथाया एसे आं मोनाना फैनायनि दावराव जादों आरो ना आं हरनि 11टायावसो मानसि रिजार्भ लानानै फैदोंमोन नालाय एफा मोनाबो जोंबाय थाङा होननानै बुंबाय ओमफ्राय एसे दावराव जानाय जादों ओमफ्रायलाय जेबो गैया दावराव दावसि बे थांनाय समाव मिनि खुसि थालायदोंमोन दावराव जाखांनायनि साननै उनावसो थांदों जाहैबाय ना दावराव जाखांनायनि सप्तासेनि उनावसो थांदों सप्तासेनि उनाव औ ओमफ्राय हौवाजों थांदोंआथ' सियरखा औ सियरखा दा फिसा सानै दं बिसोर गोदाव सोराव ओंखामबो जाया दैबो लोङा ओरैनो खना थानानै गाबखोमाबायगासिनो दं आरो फिसाफ्रा औ फिसाफ्रा बिनि थाखायनो नोगोद दुखुआव गोलैनानै दं आं दा टट' सालायनानै जायो टट'बो सालायनो हायाखै ओंखारनोबो लाजिदों हिनजावनि बिमा बिफाखौ खबर लानानै लायाखै लादों जेरावबो खबर लाजोबबाय गैया मा होनदों बिहावफ्रालाय मानसिखौथ' मोनला जोङो नामफिनगौ होनना बुंगासिनो दङ खबर मोनबाथाय जों थांना लायफिनगोन होननानै सोरबाफोर नुबाय खोन्थाहरनो हागोन जायखिया ओरै गुवाहाटि डिमापुर मेघालय माने सेंग्राया ओरै मेघालयआव थायग्राखामोन नालाय सिगां मेघालयआवथ' थांनो हायाखैनो खबर लाहरबाय दा डिमापुर साइडजों दङ बियो नागालेण्ड डिमापुरजों होनना बुंहरदों आरो थांलाबो बेजों थांगोन होनना बिसिनि नामखौहाय मा होनना बुङोमोन अलखा इस्लारि आइडियावबो बेनोखा ने औ आइडियावबो बेनोखा भटारावबो बेनो आधारावबो बेनो नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगासिनो दं मानसिखौ रायजोफ्रा बयबाफोर नुयोब्ला बे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो जायनो खोन्थाहरनो हायो बेनो 10,000 होगोन आं प्राइस होलायबावगोन खोन्थाहरग्राफोरनोहाय बे डाइरेक्ट थांना लायगोन हमनानैल' दोननांगौ हौवाखौबो हिनजावखौबो हमनानै दोननांगौ दा बेनो दुखुनांथाव दा फिसाबो दङ सानै सासे हिनजाव सासेमोन ने औ सासे 10 बोसोर सासेया 12 बोसोर जाबाय फिसाया दा बिदिनो न'खराव गोदाव सोराव जाना दं आरो माने मावग्रा बिमा गैले नालाय ओंखाम दै थिग गैया दिनैसिम रायजोफोरखौ माबा बुंनो गोसो दङ नामा एसे आं बेखौनो खावलायो रायजोफोरखौ जेरावखिया थाया मानो जेरावखिया लोगो मोना मानो बिसोरखौ मोनबाथाय हमनानै दोननानै फन खालामनानै खोन्थाहरलानो आं डाइरेक्ट थांना लायगोन आरो ओमफ्राय 10,000 दान होबोगोन आं हमा दोनग्राफोरनो अलखा इस्लारि जाय बेक्तिया खारनानै दङ बे बिथांजोआ नैबेयावनो दखान होयोमोन दखानाबो बेनो आंनिफ्रायबा आं बुंहरनो सानो रायजोफोरनिसिम रायजोफ्रा जेरावखिया नुवा मानो नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय ओरैहाय नागालेण्ड डिमापुर गुवाहाटि मेघालय जादि बाजार ओरै बिथांमोना थांनो हागौ अरुणाचलफ्रावबो थांनो हागौ ओमफ्राय मोनसे सन्देहआ जाहैबाय डाइरेक्ट केरेला बेफोरावहाय एसे नोजोर लालायदो जायफ्रा भिडिअ नुदों आरो भिडिअखौबो शेयार खालामलायदो बयबो मिथिथोंसै जाहाथे मानसिखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनफिननो हायो दा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय